हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ माय बड' टेक चेनेलनि गेजेरजों बयखौबो बरायबाय। दिनैनि भिडिअ'आ स्पेशेलि आसाम पुलिस एबि आरो इउपिनि एडमिट कार्ड डाउनलड खालामनायनि सायाव जागोन। नोंथांमोना जुदि दाबो डाउनलड खालामनानै लायाखैबा मबाइलनि गेजेरजोंनो इजिलि नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन। जोङो क्रोम ब्राउजाराव थांनोसै। क्रोम ब्राउजाराव जोङो एसएल PRB आसाम जोङो टाइप खालाम। बेनि उनाव जों बेबादि इन्टारफेस मोनगोन। जोङो नैबे निउ रेड कालारनि जों निउ नुदों। बेयाव जों नटिफिकेसन नायनो हायो। जों गोदान नटिफिकेसनखौबो मोनगोन। जों डिसक्रिपसनाव जोङो नायनो हायो डाउनलड खालामनानै। 20 आगस्टआवनो एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हानाय जादों। जोङो बेवहाय 15टा गासै डिस्ट्रिक्टफोर दङ। फेडआ सेप्तेम्बरनि 1 तारिखनिफ्राय जागायगोन। जोङो बाव दङ नटिसआव। नटिसखौ जोङो नायखांबाय। दानिया जोङो बेक खालामदो। जोङो गोजौआव मोनसे अपसन नुदों, डाउनलड अपसन। डाउनलड एडमिट कार्ड फर PST अर PET फेड। जों डाउनलडआव थुनानै हो। बेनि उनाव जों बेबादि इन्टारफेस मोनदों। जोङो बेवहाय जायखिजाया मोनसे मबाइल नाम्बार एबा इमेल ID होब्लानो जागोन, मोनसेल'ब्लानो जागोन। बेवहाय आङो जाय मबाइल नाम्बारखौ होदों बेनि थाखाय एडमिट गैला। अलरेडि जाखांखानाय सासे मानसिनिसो मबाइल नाम्बारमोन बियो। बेवहाय एडमिट गैला। जास्ट अनलि फर बियो स्टेपखौ देखायनो थाखाय नोंथांमोननो बानायनाय जादों बे भिडिअ'खौ। नोंथाङा लगिनआव थुनानै होयोब्ला एडमिटखौ मोनगोन, नाथाय बेनि थाखाय मोना। बेवहाय हेल्पलाइन नाम्बारबो दङ नै। जुदि नोंथाङा एडमिटनि थाखाय माबा मोनसे प्रब्लेम जादोंबा, एडमिटफोर फैयाखैब्ला, नोंथाङा जुदि खारनो मोनाखैमोनबा, सिगाङाव खारखाङाखैमोनबा, बेवहाय हेल्पलाइन दङ। बेवहाय दङ मबाइल नाम्बार दङ आरो इमेल ID दङ। बेवहाय नोंथाङा खबर लानो हागोन। फुंनि 10 AM निफ्राय टु 5 PM सिमनि गेजेराव नोंथाङा खबर लानो हागोन। जोंनो कभिड गाइडलाइन्सबो होदों नै। नोंथाङा बेखौ नायनानै ला। जोङो नैबेवहाय एडमिट कार्ड डाउनलड शेड्युल। जोङो गासै डिस्ट्रिक्ट्स 15टा डिस्ट्रिक्टनि माखासे शेड्युल दङ बेयाव, डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट। जोंनि बिश्वनाथ, चिरां, दरं, धेमाजि नै गावबागाव 1 सेप्तेम्बरनिफ्राय 13 सेप्तेम्बर बिश्वनाथ, चिरांनि 1 सेप्तेम्बरनिफ्राय 13 सेप्तेम्बर, बिदिनो गावबागाव डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट बेयाव शेड्युल दङ, शेड्युल टाइम। नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय। थेंक इउसै लोगोफोर। उननि भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन।